देग्लाय बोसोरनि एचएस आरो एचएसएलसी आनजादाव टप 10 मासियाव उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खोला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय बोसोरनि एचएस आरो एचएसएलसी आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ सावदुर बिथा आनसलिक बर' जिरायखुलियाव बरायनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियावनो मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो बाक्सा जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि जयचरन नार्जारी, लोगोसेनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो दुलाराय बर' फरायसा सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी आरो ओनसोलनि गोबां फोरोंगिरि मेलेमजिबि बिथांमोनाबो बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैयो। लोगोसे बे बरायनाय हाबाफारियाव सोमावसार बसुमतारीया खौरांगिरिफोरनि गेजेरजों गासैबो फरायसाफ्रा फरायनायजों लोगोसे गावनि आखल आखुखौबो मोजां खालामनांगौ आरो समाजनि नखरनि बिबानखौ गोसोआव लाखिनानै मोनसे थांखि लानानै जाफुंसारनांगोन होनना सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारीया फोरमायो। बेनि अनगायैबो सोमावसार बसुमतारीया खौरांगिरिफोरनि गेजेरजों आरोबाव मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। दिनै खोला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव 2024 मायथाइनि जि टप 10 मासि मोननो हानाय फरायसाफोरखौ जि बरायनाय हाबाफारि लादों, बेयाव बाहागो लानानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों एसेबाबो बे हालामाव सोलायनाया फैगोन आरो बेयाव बरायजानाय फरायसाफ्रा गोसोआव एसेबाबो थुलुंगाखांनाय मोनगोन। इयुननि मोनफ्रोमबो आगानाव बिथांमोना मोजाङै हान्थिनो थाखाय मोनसे साखाफारा जानो थाखाय प्रिपारेसन जानो थाखाय बिथांमोना मोनसे थुलुंगाखांनाय मोनदों आरो बेयाव बाहागो लानाय साफ्रोमबो फरायसुलिफ्रा उननि समाव मोजां रिजाल्ट खालामनो थाखाय आरो नैबे हालामाव बा बर' जाथियाव सासे मोजां सुबुं धोन हिसाबै जानो थाखाय जे मोनसे थुलुंगाखांनाय बेखौ दिनै हाबाफारिनि गेजेरजों मोननो हागोन बेखौ मिजिंथिदों। जों बेखायनो हाबाफारिखौ जों लायो, थुलुंगाखांनाय बा जों माखासे जिउ राहा दानाय हाबाफारिखौ जों लायो। गोबां फरायसाफ्रानो मोजां नाम्बार मोननानै उथ्रियो, नाथाय बे उथ्रिनायनि उनाव बेखौ कन्टिनिउ खालामलांबाय थानायासो गिदिर खोथाया। बेखायनो जों फरायसाफोरखौ जों खावलायो फरायनायजों लोगोसे जोंनि आखलखौबो जों मोजां खालामनांगौ आरो जाखिनि फरायनायाव जि खस्थ' खालामबाय बेखौ जाहाथे कन्टिनिउ खालामनांगौ आरो मोनसे रेसपन्सिबिलिटि समाजनि न'खरनि मोनसे दायित्व बेखौ गोसोआव लाखिनानै आरो गावनि मोनसे गोथार थांखि लानानै जुदि फरायोबा बे जाफुंसारो। बेखायनो गासैबो फरायसाफोरखौ जि मोनसे गोथौ थांखि बेखौ लानो थाखाय जों खावलायो। दुलाराय बर' फरायसा आफादा क्लियार, जों बेखायनो थाखो माने एमइ स्कुलाव फरायनायनिफ्रायनो बा हाइ स्कुलाव फरायनायनि फरायसाफोरखौ लानानै जों जिउ राहा दानायनि जों हाबाफारि गोबां लाबोदों। दि बबे फरायबा जों मा जाहैनो हायो, मेट्रिक पास जानायनि उनाव हायार सेकेन्डारि पास जानायनि उनाव जों मा फरायोबा जों गावनि केरियाराव बा गावनि इन्टारेस्टनि लाइनाव जों बोरै थांनो हायो, बेनि थाखाय जों हाबाफारि लाबोदों दख'रा आफादफोराव, दालाय आफादफोराव, जिल्ला मिरुनिफ्राय लानानै। आरो बेजों लोगोसे फरायसाफोरखौबो जोङो खावलायगोन गाव जेखौ मोजां मोनो, जेराव इन्टारेस्ट जों बेखौ सायख'नांगौ आरो जों स्ट्रिम बासिनाया गाव माने मा स्ट्रिमखौ फरायबा मा जाहैनो हागोन बेजों नङा, आंनि केरियाराव सहैनो थाखाय मा स्ट्रिमखौ नांगौ बेखौसो सेलेक्ट खालामनांगौ, बासिनांगौ फरायसाफोरखौ। सोरबाया डक्टर जानो सानदों, सोरबा इन्जिनियार, सोरबा सिभिल सार्भिस। गतिके नोंनि केरियाराव सहैनो थाखाय नों मा स्ट्रिम लानांगौ, बबे कलेजाव फरायनांगौ, लोगोसे नोंनि थांखियाव सहैनांगौनि थाखाय नोंनि न'खरनि थासारिजों नों बबे कलेजाव फरायोबा जानो हागोन नैबेखौसो लानानै फरायनांगौ। दा बेखायनो जोंनि बासिनाया जि स्ट्रिम सायख'नाय, लोगो सायख'नाय, कलेज सायख'नाय बैफोरो जाहाथे गावनि थांखियाव सहैनांगौ बायदि जायो बेखौ जों खावलायो। जोंनि फरायसाफोरखौ मा जाहोगोन, लोगोसे बिमा बिफाया फरायसाफोरखौ उन्दैनिफ्रायनो नोजोर होनांगौ बे मायाव इन्टारेस्ट दङ। जोङो माबा मोनसे बे गोसो गैयै खामानिखौ जों सरसोमनानै जाथारनांगौ होनबाबो जों जाया। ओंखायनो गथ'फ्रा जेराव इन्टारेस्ट दङ बेयावसो बिमा बिफाफ्रा बेखौ नायनांगौ आरो बाना लानानै थांखि लानानै फरायसाफोरनो मोनसे जि फेसिलिटि जों बेखौबो होनो हानांगोन, हानायखिनिखौ नांनायनि बांद्राय नङा। लोगोसे फरायसाजों मोजां सोमोन्दो लाखिनानै, फोरोंगिरिजों मोजां सोमोन्दो लाखिनानै आरो माखासे गोरों सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिनानै जेब्लाबो सोलोंथाइखौ लांहोनो थाखाय मोजां बोसोनखौ होनांगोन। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दायो गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय हाबाफारि लानानै जों खामानि मावबाय थादों। जोङो दायो थाखो 8निफ्राय लानानै थाखो 12सिम फरायनायफोरखौ फरायसाफोरनो जों मोनसे माखासे प्रफेसनेल कर्सफोरनि थाखाय जों लानो थाखाय जों हाबाफारि लादों बिथांमोननि केरियार गाइडनि थाखाय। लोगोसे डिग्रियाव फरायनायफोरनि थाखाय जोङो सिभिल सार्भिस ओरिएन्टेसन, ड्रप आउट थानायफोरनि थाखाय जोङो इउथ माने एन्टारप्रेनारशिप बा
इउथ इमप्लयमेन्ट जेनेरेशननि थाखाय जों माखासे हाबाफारि लानो थाखाय थांखि लादों आरो जों नैबे गोलोम बोथोराव फोरोंथाय बादा जों होगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो लोगोसे हानायसिबां जों स्कुलाव क्लास टाइमफोरावबो जों थांना फरायसाफोरजों रायलायनो एबा लोगो हमैनो थाखाय जोङो साखाफारा जों हाबाफारि जों लानो थाखाय दायो रेडि जानानै दं। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टार'लजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबांबा मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।